न'आनो गैया नै लांदां गोजा हादानाव मा जाबावनो नै लामाफ्रा थाबायनांगौआ गारिखौ दोननांगौसो नै बिसिबा गोजानाव बिदियाव हरोलै बबेजों थांनांगौ नै ओइयाव न' दङ गंसे बेयाव होसोलांनो नागिरदों हादान लाइसागुरि ना मा होनदों आदा लाइसागुरि गामिनो लाइसागुरि गैला ओरैजाय हरैथिं हाजोआव भुटान नुहुरबाय नै ओरै भुटान ओरै भुटान दङ नै बारा गोजान गैला भुटाना ससे थांनानै सोरां बाजारनिफ्राय ओरै गैला आरो दा ओइ न'खौ लायनो थांदों नै ओइनि गया बागान जाहांबाय दंफां दाननायनि माबायानो जोबाखै हनै रानाखै हाग्रा सावनायानो फैदो आदा नोंसिनाव थांलै आदा खामानि मावदोंमोनदां लामायालाय बोरैथो हाग्राजों थाबायनांगौ जाहैबाय लामायाव ना गय गायला फुलिया जाथ'वाखैना जों गायना होलांजोबसै ट्रेक्टर लामाजों थांनांसिगोन बिरनानैसो थाफैखोमालै आदामोनहा न'आव बिरनानैसो बे मोसौ बुरियालै मिथुन बादिसो मोसौआबो जारला न'आबो बायनोसै नै खालिंनो बेनो आंना सेन्सास हाउस नाम्बार 1 जाबावगोन आरो ओमफ्राय न'आथ' मास मोनसेनि उनाव सोलायसिगोनसो ना 1खौनो नागिरबा मोननाय नंला आरोखि आं घटनाया बिदिसो जानोसै मा जाबावगोन फाथो फोदोंमोन नै लामा सेरावनो आदाया बाव थायोना हराव थायोना थाया थायाखैना नङाबा सोलासो नामाब्रा उनाव थाफैगोन माने नोंसोर बाव थाबाय थाबा थानांसिगोन न' नाम्बार होलांनो नागिरबाय जों नोंसिनियाव थायाबा होला आरोखि जोङो बे थिं सिङावनो लिरनांसिगोन गोजौआव थाया होनबा हनै आदाया बार नारखोना सुन्दाय गोनां नारखो सुन्दाय गोनां नारनाय बायदि नुदोंलै हर थायो हराव दा थाथ'वा माने फोसाबनाय जायाखै नालाय आवगोल थायोमोन दा माइ गायनायनिफ्राय रावबो सिगिया नोंखौ बाव थाबा एफा रावबो गैयि बिदि हाग्रा बारि थायो माब्रै जागोन बिदिजों मबाइल नाम्बार दंना गैया उफाय गैया बावनो लिरनांसिगोन आरोखि CN001 1 नाम्बार न' जाबाय नोंनिया दे एगानो गोमायोबा बोरै जागोन देनां बै आदाना 2 जानांगौ बे थिंखौ खोमानो नांला दे दे आदा नैयाव माबा खिथादो नामेरिखौ हादानाव सेन्सास दायो लायदो बिसोरखौबो लायनानै दोनजोबदो गाबोन सानसेनि गेजेराव समफोर फैगोन नाम्बार गैयाबा दिगदार जागोन ओरैबो हादान न'आ नै एसेबां गोजान गंसे आदामोनना थारुना मेला थांदोंना आंना माब्ला जावो बेखौ जावजाबायबो ना जावखानाय दंबा लांजाबायमोनलै केजि बेसेबां फानो दा 40 होनलाबायो खमायबा 30 नामा थारुना 40 होनो लांबा 30 नामा आच्छा हा स्कुलावसो नांगौना जोंहा जिरायना फाननो हायाना
ओंखायनो लादो बे बेसेबां नाम्बार जाखो नोंना बेयो 9 नाम्बार 9 औ आंनाथ' बेयाव 2 ल' लाइसागुरियाव न'खरनैल'सो मोनबाय लामानि साहाजों सानजाजों गैला गंसेबो न'आनो नेक्स्टआव बारनांगौ बेसेबांबा गोजान दै बेसे गोथौ बे दैयालाय नैबे न'फ्रा नायदो मा लिरनांगौ बेखौ दा मानसियानो गैया गाबज्रिबाबो गैया नै नाव सोरनाव गाबज्रिनो ओरैबो लांदां जोबनाय हादानजोब बिदि जायगायावसो मोननांगौ जाहैबाय जोंहा ओरैबो नै गैया रावनावबो न'आनो गैया हादान मानसियाथ' थाथारो नै मुसारि सोंलायनाय दङ न'आव दङ जाहैदों मानसि थायो ओमफ्राय गैया अबाव थांखो खनबेसे फैनो जारलासो सोनायाथ' सोनांगोन मानसि थानाय नालाय न'आव उखुमबो दङ नै ओरैबायदि प्रब्लेम मोनबाय सेस बिदियाव हरो थोस लरहायजोब्बाय सान्दुंजों आरो गोजान दै गुदुं गामि सिलेखा खाथि बै सासे थांदों बै न'आव बिनि लास्ट बर्डारनि न' आरो थांबावनांगौ ओरैजाय साहा बेसेबां गोजान सिलेखाजों थांबावनांगौ ओरै गय बागानफ्रासो नै मालाय मोजांथार अखाबो हाहां जाबाय नै मोजां नङालै बे खामानिया सोलायजानायबा सोलायजासिगौमोन मोजां मोनथारदों दा खामजोब्बाय आखाइ मोखां गोसोम जाजोब्बाय आरो आथिङाथ' देखायजाला दुब्लि बारियाव थांबावनांगौसो र' दा नुगोन दुब्लि लामा गैयि आलि आलि थाबायबावनांगोन र' दा नुगोन नोंसोरो र' खुंग्रिं हाथाय लाइब्रेरि हाथायबो होनो सेन्सास डिउटि खालामनानै मेंनानै जिरायदों ओंखाम जाखांनानै जिरायबाय नै सारजों आंजों मोनसे जोब्बाय मोनसे ब्लक दंबावो सारनि खुनुरुखुम जोब्बाय आरो फुंनिफ्राय मावै मावै एसे मेपिंसो जोबदों दाबो आरो जोबबावाखै अनलाइन खामानि दंबावो मानसिफोरा जोबजोब्बाय खोमा जोंना जायगाया मोजांद्रायाव मोनफैदों नालाय सारना बेसेबां दंबावो आंना अलमस्ट 25 to 30 30थासो दंबावो नै दै गुदुं आरो सिलेखा सारनिया आंनाथ' मोनथाम बाथाबारि सिदागुरि लाइसागुरि हादान बेफोर आरोखि गासिबो जोब मनायाव मैगं मोननानै लाबाय मैगं मोनो ओरै फैबा फैनानै लांफै साम'बो मोनो होनदों मालाबा लांफागोन र' साम'खौ नायलाय सुबुङा हाग्रा बायदि फुख'नो हाया सिबुंजोब नालायना जोंना हाग्रा जायोबा बिसिना सिबुंसो हाग्रायानो नै लांजागौमोन फुनो हानाय दंबा नै ससे हाग्रालाय नैबाव नायदो एबाराव नै सिबुं खनसे सिरिसे थाबायबानो जागौमोनलै बोथिसे एकदम हाग्रासो नै हाब एसे देरबावनांगौ आरो एसे देरबावबा थब जागोन सिबुं दै गुदुंनि सिबुं नायनानै थांनांसिगोन आरो दुब्लि गंसे सिबुंजोब जाहैबाय बे फाननोबो हायानो मालाय सिबायफोर बायग्रायानो गैयाबा माथो खालामबावनो जोंथिंबाथ' जानो हाया एसे मुथायावनो 20 थाखा बेबो रानलायलायनाय बिसिनाथ' हासारबो होबावगोन मालाय मुलिबो सारबावाखै हाग्रा थैनायनि मुलि सारजोबो जोंनियाथ' माइयावबाबो सिबुङा अबेहाय माया बबेहाय जाजोबो हाब्बा मालाय बिसिना जाबाबो जाख'नो हायानो जागौ नंनानै थांनांसिगोन आरो खानानै खाखोबाबो नेनो बागोन दा खोथियानो दंबावो दाबो नै फाथो बारियाव गायगोन खोमा जाला गोजा जालायबाय नैबेलाय मोजां जाबाय माइया रनजित खोमालै बे एसे गोजान गायदों माइखौबो देन्जार जाखायोदां आन्दासाव एफा गोजान गायनाय हिसाबैथ' बिसोरो देन्जार जागोन
बारायखाजोब्बाय हा बेनो लामाखौ आन्दायगुलायबाय